दिनैनि समाव नोंथाङा दि इउपिपिएल हान्जाखौ मोजां मोननानै दिनै ज' जाफैबाय दा बेनि सायाव मा फोरमायगोन? माने ओरैबायदि मोजां मोनदों माने जोंनि बे ओनसोलाव थानाय जा माखासे मानसि दं सानै मानसि दं जोंनि मेगनाव नुनायाव माने जाय मानसिखौ जों गारनो हाया जाय मानसिखौ आं उन्दैनिफ्राय फोरोंदोंमोन बे मानसियानो दिनैसिम इउथनि इउपिपिएलनि इउथनि सासे पावार मोननाय मानसि आरो सासे संगल गयारि फंबाय दं बे सानै मानसिनि मोखांखौ नायनानै आं माने गारनो हायाखै आरो आं माने 2008आव कंग्रेसनि एक्स मेम्बारमोन सानसे समाव 2008आव 12 जोबैनाय समा बेनि उनाव माने फैयै माने एसे आदां गादां बायदि जायो जों खोथाया ओमफ्राय दा गैयामोन नालाय जोंनावथ' दा बेयावथ' नांगोल होननायानो गैखायामोन नांगोलाव सानैसोल'सो दंमोन माने बिजेपिनि मानसिया एसे जाबनानै नांगोला एसे बारायदों आरो माने बाराथ' जेबो गैया माने नै बेनो आरो माने बिपिएफखौ आं फोथाया माने फोथायनाया नंखाया माने देरहाखायानोबा नालाय माने होनबा जों सानैसोल'सोमोन दा बै माबाया फैनानै एसे बारायदों आरो बिजेपिया बारायनानै माने जाबनानै माने टिकेट मोनासैना बिथांमोना नैबेयाव एसे बारायनायाव एसे मा पावारफुल जादों नङाबाथ' जेबो गैखाया आरो नांगोल होननायाथ' गैखायानो आरो नोंथां दिनै बेयाव जों जाफैबाय बेनि सायाव माबायदि दोलोआव दं? आंथ' दोलोआवबो गैयामोन माने ओरैनो जास्ट माने ओरैनो जेनेरेल बायदिमोन आरो ओरैनो नांगोलावबो थाङाखै जेरावबो थाङाखै जास्ट एसे बेरायफाला बायदोंमोन आरो जास्ट ओमफ्राय जोंनि माखासे सेंग्राफोर ओंखारदोंमोन नोंसोर मोजाङै थाबाय था जों दं जा लिडारफोर दंखायो जों बिसोर रायज्लायनानै जों फैगोन होननानै दा नैबेनो आरो बे खोथाया बेयाव फैफिननाया माने कंग्रेसआथ' गैखाया नालाय बाव गेलेनानैथ' लाब गैखाया ओमफ्राय नैबेनो आरो बे माने नांगोलावथ' गैखाया नालाय ओमफ्राय बिजेपिया फैखाबाय बिजेपियावथ' सिनियर मानसि दं जोंबायदि मानसि थानानै जेबो फात्ता गैया बेयाव फात्ता मोना माने बिजेपिया मालाय एकदम मा होनो बेखौ गोजौ लेभेलनिखा जों जेबो गास'हैनो हाया माने बिदि आरो थगायनानै जाग्रा बिदिनो माने ओमफ्राय हास्लाबहैया नों आं बायदि थानानै जेबो लाब गैया बिदि आरो नों नांगोल गोजाबालाय बेलेग जागौमोन दा नांगोलानो गैखाया दा बिजेपि फैनानैसो एसे पावारफुल जादों बेनो आरो